खुलुमबाय सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग यूट्यूब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोबावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे दिनै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होनो हागोन। बेबायदिनो आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोननि सिगांग्रो नटिफिकेशन मोनहैयो। आङो दिनै नोंथांमोनजों बेखौसो सावरायलायगोन जाहैबाय दाख्लै बावैसो NLAB हान्जानिफ्राय बेबायदिनो डिसचार्ज खालामजानाय बिथांमोना जीवन रैखा खालामनो थाखाय गावखौ गिनायजों बेबायदिनो बबेबा बालौफुं दैमुगुरि हाग्रा ओनसोलाव खारनानै दङ होननानै बिथांमोना बेबायदिनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों खौरां बिजों लाहरदों। आङो ससियेल मिडियायाव नुदों जाहैबाय बिथांमोननि आखायाव हाथियार दं होननानैबो बिथांमोना बेबायदिनो गावसोरखौ प्रकाश हरदों। दायो बिथांमोना बुंदों जाहैबाय बिथांमोना गावसोरखौनो सरकारनि आखायाव बेबायदिनो सारेन्डार खालामसिगोन होननानै बेबायदिनो खौरां लाहरदों। दायो आङो नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय जाय बिथांमोना बेबायदिनो गावसोरखौ सरकारनिसिम सारेन्डार जानो थाखाय थाम-थिम जाबाय होननानै बिथांमोना बुंहरदों। दायो बिथांमोननि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा। दायो नोंथांमोनखौ लानानै नोंथांमोननि बिमा बिफाया बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो लानानै बेबायदिनो मोस्रोम जोस्लि मोजाय जोस्लि खांबोबाय फेदेरबोबाय फोलावबोबाय। नोंथांमोननि सायाव बेबायदिनो नोंथांमोननि बिमा बिफाया बेबायदिनो मोनसे सिमां दङ नोंथांमोनखौ लानानै। दायो जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना बेबायदिनो सारेन्डार जाफैफिनोब्ला बेबायदिनो गावबा गावनि न'फ्राव फैनानै गावबा गावनि बिमा बिफा बिसा बिसुजों बेबायदिनो रंजा बाजायै संसार जाफैफिनोब्ला नोंथांमोननि थाखायनो जोबोद मोजां बाथ्रा। जोङो बेबायदिनो बर' हिसाबै बेबायदिनो सोरबा बर' फिसाया सासे थैयोब्ला जों बेबायदिनो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोङो जोबोद दुखु मोनो बिखा खामखाङो। जोङो बेबायदिनो सिगांनिफ्रायनो दिनै जोंनि बर' फिसाफ्रा बेबायदिनो पुलिसनि आखायाव मिलिटारिनि आखायाव बेबायदिनो गोबांथार जिउ बावसोमबोनांबाय बेबायदिनो गोबांथार थैबोनांबाय। जोबोद दुखु नांथावना बाथ्रा। दासिमबो जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि थैग्लुंनाया थाबाय थायोब्ला जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। दिनै जोङो बेबायदिनो गोबांथार मिनिजानाय फैगोन। दा बे हिसाबैनो आङो बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय जाय बिथांमोना खारनानै दङ बेबायदिनो सरकारनि गेजेराव बेबायदिनो गावसोरखौ सारेन्डार खालामनानै न'खरफ्राव बेबायदिनो रंजा बाजायै मिनि खुसि बेबायदिनो मावनानै जायोब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा। दिनै जोंनि बर' गामिफ्राव जोङो नुबोनो मोन्दों जाहैबाय बेबायदिनो गोबांथार सिखाव दाखायथि खालामग्लुंबोदों। दिनै बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव संसार जानायफ्रा बेबायदिनो गुबुंले थासारि जागोन। दिनै बेबायदिनो गामि ओनसोलाव थानाय बेबायदिनो गोबांथार दोहोनि मानसिफोरा दिनै गामियाव थानानै संसार जानो थाखाय बेबायदिनो जोबोद गिनाय फैगोन। दिनै सोरबा गामियाव दोहोनि थायोब्ला बिथांमोना बेबायदिनो गोरिब थाखोनि मानसिफोरखौ गोबाङैनो फिसिनाय जायो। सोरबाबा बेबायदिनो गैथारि मानसिफ्रा बे दोहोनिनि न'आव थांनानै बेबायदिनो गोबांथार खामानि दामानि मावनो मोनगोन। बे दोहोनिनि गेजेरजोंनो गोबांथार गोरिबफ्राबो बेबायदिनो खामानि दामानि मावनानै मोनजागोन। दिनै बेबायदिनो जोंहा मिजिं दङ। बे हिसाबैनो आङो बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय दिनै जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि गुबुंले थासारिफ्रा जाया। दिनै बेबायदि गुबुंले थासारिफ्रा जाबाय थायोब्ला दिनै गामि ओनसोलाव थानाय बेबायदिनो गोबांथार दोहोनि मानसिफोरा गामियाव थानानै गावसोरखौनो जिउ खुंनो थाखाय जोबोद गिनाय मोनगोन समखिखांगोन। बेनिखायनो आङो दिनै आंनि एसके बड' ब्लग यूट्यूब चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय जोंनि गेजेरावहाय बेबायदिनो गुबुंले थासारिखौ खालामालाबानो जोङो बेबायदिनो खौसे बेबायदिनो गैयि आरो गोनां जोङो जुबुर जों संसार जालायनो हायो। जाय बिथांमोना दासिमबो बेबायदिनो एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ लाबाय थायोब्ला दिनै जोंनि बर'नि गेजेराव बेबायदिनो खैफोद जाबाय थागोन। नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो जानो लोंनो गोजोननाय गैयै जाबाय थागोन। जों बर' हिसाबै नोंथांमोननि सायावबो जोबोद अननाय दङ। जोबोद दुखु मोननाय फैदों जोङो बे साननै सानथामनि गेजेरावनो बेबायदिनो जोंनि बर' सुबुंफ्रा पुलिस मिलिटारिनि आखायाव बेबायदिनो जिउ गोमाबोनांगासिनो दङ। दिनै जोङो बर'नि सायाव बेबायदिनो सोरबा सासे थैनाय खोनायोब्लानो जों जोबोद दुखु मोनखांनाय फैयो। बेनिखायनो ब्रादारमोन प्लिज अननानै नोंथांमोननि जिबनखौ बेबायदिनो रैखा खालामनानै लायोब्ला जोबोद मोजां होननानै आङो सानो। मानोना जोङो बर' हिसाबै जोङो नोंथांमोननि सायावबो बेबायदिनो जोबोद अननाय दङ। जोङो गोसोआ एकदमबारे जों गाबखाङो। जोङो नोंथांमोननि सायावबो बेबायदिनो जोबोद जोङो अननायखौ जोङो
दोननो मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनाबो बेबायदिनो बर'नि थैजोंनो जोनोम मोननाय साफा साफा बेक्ति बे हिसाबैनो जोङो दिनै नोंथांमोननि सायावबो जोबोद अननाय दङ। बेनिखायनो नोंथांमोना बेबायदिनो गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमा लाबानो नोंथांमोना बेबायदिनो अराय समनि थाखाय थांनानै थानायनि लामाखौ नोंथांमोना नागिरनानै लायो। आङो नोंथांमोननिसिम गुरैयै रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय। दिनै जोङो बेबायदिनो पुलिसनि आखायाव दिनै सासे गाबोन सासे दाउ अमा बुथारनायफोर बायदि जोङो बुथारजाबाय थायोब्ला बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो सानसे जोबस्रांलांनाया सफैगोन, बेबायदिनो अलखदा सफैगोन। आङो बेखौसो नुहुरो। दायो आङो नोंथांमोननि गेजेराव बेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो शेयार खालामदो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। बाय बाय।